बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं। बर'नि थै बर'नि थै बर'नि थै गारिखौ बेबायदिनो सालाय। आफा, नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों, नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। फार्स्ट टाइम आदा सबननि डाइरेक्सन खालामनायाव आरो बे मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनाव खामानि मावनानै बर'नि थैयाव खामानि मावनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय माखासे गोबां मिनिं गोनां डायलग्सफोर दं, माखासे गोबां बर' हारिनि बारै गोबां मिनिं होनाय दं। थारैनो आं खालामनानै जोबोद मोजां मोनदों आरो गासिबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, बयबो नायफै, सापर्ट खालामफै। दिनै आरो गोजोनथाव खौराङा बेनो, दिनैनि ट्रेलारा दिनै जोंनि बर'नि थै ट्रेलारखौ रिलिज खालामनाय जाबाय आरो फुल फिल्मखौबो थाबैनो हगारनाय जासिगोन। आरो आंना महरगिरि फाव खालामनाय हिसाबै बेनो, आं मेन लिडआव मोनदों। बिदिनो हाग्रानि बिदिनो आर्मि बेखिनिखौनो होननो सानो। आं सासे आइजो महर बिग्रायारिनि आं फाव खालामदों। आंनि नामा जाहैबाय थुंग्रि। नोंथांमोना निस्सय बे फिल्मखौ मोजां मोनगोन आरो रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों बे फिल्मखौ जेरैबायदि अननाय होनांगौ बेबायदिनो अननाय होबानो जाबाय। सावथुननि सल'आथ' बिराद मोजां आरो जेनेबा गोदोनि समावहाय बड'लेण्ड जिहेतु आन्दलनमोन बेखौनो लानानै नैबे फिल्मा बानायनाय जादों आरो। दिनै ट्रेलारखौ नुनानैथ' आं बिराद मोजां मोनदों। आं मोजांखौनो आसा खालामदों। माखौ रायजो बुङो आयै? नों आंखौ मा गाबज्रियो? आयै। बियो मा? दख'ना। जोंनि हारिनि रावा मा? बर'। गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो। जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम, भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया। जिउ होगोन, जों थै होगोन, थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन। जय बर' हारिनि जय! सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन। जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन, नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों। गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय, रान्दि जानांबाय, जिनाहारि खालामजाबाय। जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन। मोन्थायखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन। बे थाम्फै मासे बुथारनाय पुलिसफोरजों खामानि जाया। সোনকালে আঁতৰি যোৱা, নহ'লে চব কেইটাকে এনকাউণ্টাৰ কৰিম। नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों।
साला जोलैनि हांगार जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों। नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन। अब्ला नों मा खालामगोन? दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन। बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना? हमजाथाखौ हमनांगौ, गावजाथाखौ गावनांगौ। जायगाखौ संबाय। गारिखौ बेबायदिनो सालाय। आफा, नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों, नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन? नोम्पाखौ थगायदों नों। बे मानसिखौ फोथाय खेबस' खालामदों राजनितिआव। राजखान्थियाव मोनथाम जिराद दं। जांग्रिकां लं लेप रां, बोलो आरो सोलो। रां आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन। अब्लानो बेरेख हान्जाखौ फेजेननो हायो। नों मानोथो खिन्थाना लायाखै जांग्रिकां होननानै? इसेबां गोबाव नों बहा दंमोन आबै? आंखौसो मा? मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन। मोदोमाव साहोग्राखौ निमाहा होनो हागौ, नाथाय गोसोआव साहोग्राखौ निमाहा होनो हाया। কেতিয়াও বড়োলেণ্ড নাপাব। শালা बर' जाति, শালা कुत्ता जाति। आंखौ राय, नों आंखौ बु, आंनाव साया, नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो दाबु, आंनाव सायो। आंनि गोसोआव सायो। बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं। बर'